आं बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि जों दान्दिसे सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों खबर मोनदों जि 6टा जनजातिनो आसाम केबिनेटआवहाय एसटि खौहाय एप्रुभ होनाय जाबाय। बिथांमोननो एसटि होनाय लोगो लोगो जोंहा गोबां खहा जागोन। जोंनि थाखानाय थामोनथा मोनथाय आरो रैखाथिया जोंहा गैया जालांगोन। बे खोथाखौ जोंनि माखासे लिडारफोरा मिन्थिया नामा, बिथांमोनहा बुजिया नामा? बिथांमोनहाबो मिन्थिगौ, बिथांमोनहाबो बुजिगौ जोंहा बेसेबां खहा जागोन। जोंनि थामोनथाय रैखाथि जोंनि मोनथाया गैया जागोन। बेखौ मिन्थिखासेयावबो दिनै बिथांमोनहा दिनै पलिटिक्सनि थाखाय बिथांमोनखौ एसटि होनाया जोंनि थाखाय मोजां जायाखै आरो जोङो बेखौ माब्लाबाबो गनाया आरो जों जुजिगोन। जों बयबो जुजिगोन। Tribal unity, long live! Long live! Long live! 62 long live! Long live! Long live! आरो बेखौ नायनानैनो गाबोनहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटआवहाय जों बयबो सोमावसारगोन, जोङो प्रटेस्ट खालामगोन। जोङो एग्जाम लिरा, जों एग्जाम लिरनानै पास जानानै जों मा खालामबावनो? गाबोननो जोङो जेनेरेल जानो थांगासिनो। जोंहा जेबो थामोनथाय रैखाथि मोनथायानो गैलाबा गाबोननि सानसेनि एग्जामखौ जों लिरनानै मा खालामबावनो? जों प्रटेस्ट खालामगोन, एग्जामखौबो जों लिरा आरो गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव आरो बे एप्रुभेलनि एगेन्स्टआवहाय जोङो प्रटेस्ट खालामगोन आरो बयखौबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट आरो स्टुडेन्ट नङाब्लाबो जाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि साखाथियाव थायो बिथांमोनखौबो आं अननानै खावलायहरो जे जातिनि खाथेराव बयबो फैनांगोन आरो लोब लोब बाहागो लानांगोन। जय बर' हारिनो! जय सिसिटुआनो! Tribal unity, long live! Long live! Long live! सिसिटुआ long live! Long live! Long live! हिमन्त बिश्व शर्मा हुसियार! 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 बीजेपी हुसियार! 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 गोजोन्थों। Go. जय बर' हारिनो! खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि बिटिआर हालामनि थामहिनबा जोंनि भारत हादरनि जोंनि बर' रायजोफोरनिसिम आङो गिबिसिनथाराव आं खुलुमनाय जासिदों। दिनै जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सासे फरायसा जानानै जोङो जि बर' हिसाबै जोङो दिनै जि जोंहा जि स्टेट गभर्नमेन्टआ जि एसटिनि मोनद' हारिनि एसटिनि जि एप्रुभ केबिनेट बडियाव एप्रुभ जि खालामबाय, बे एप्रुभ खालामनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद खैफोद गोनां मोनसे थासारि फैगासिनो दङ। दा बिनिखायनो जोङो बर' हिसाबै बे मोनद' जातिनो एसटि होनायनि जि बेरेखायै जोङो दिनै जोङो स्ल'गान जों होनानै जोङो रेलि खालामनानै जोङो बयबो जि बर'फोर आरो बेजोंनो लोगोसे बर' फरायसा बिथांमोनखौ जोङो खावलायनो नागिरदों दि मोनद' हारिनो एसटि जुदि होयोब्ला जोंनि बर' हारिया माबायदि मोनसे थासारियाव थांनो नागिरदों। दा बिनिखायनो नैबेनो मोनसे सम जिहेतु बर'फोर जोङो गासैबो जोङो खौसे जानानै मोनसे सोमावसारनायनि मोनसे नैबे बेन्दों। जायखिजाया राजनितिक दोलोआनो जा, जायखिजाया माहारियारि आफादानो जा, जायखिजाया फरायसायानो जा, गासै बर' रायजो नोंथांमोनखौ आं खावलायनो सानगोन। दिनैनि साना जोंनि जांख्रिखांनायनि सान, दिनैनि साना जोङो सोमावसारनायनि सान। मानो होननानै बुङोब्ला मोनद' हारिनो एसटि होनाय लोगो लोगोनो जोंनि बर' हारिनि मान मर्यादा आरो माखासे जोंनि थासारिया जोङो गादब जागोन, नेवसि जागोन, नासय जागोन। स' बिनिखायनो जोङो साननांगोन बर' हिसाबै, बर' फिसा हिसाबै जि मोनद' हारिनो एसटि होनायनि जि बेरेखायै जों बयबो गसंनांगोन आरो बयबो जों बिग्रायनांगोन आरो बेखौ जोङो रोखा खालामनांगोन। दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जों बर' जों फरायसाल' नङा, मोनफ्रोम जायगायाव दाब दाब कलेज आरो फरायसालिमाफोराव स्कुलफोराव थानाय गासै बर' फरायसा नोंथांमोनखौ, बर' सुबुं नोंथांमोनखौ आं खावलायनो सानगोन दि बयबो जांख्रिखां, बयबो सोमावसार आरो बे मोनद' हारिनो एसटि जाहाथे होनो हाया बिनि थाखाय जोङो बयबो जों सोमावसारगोन। जय बर' हारिनि! जय बर' हारिनि! सिसिटुआ लं लिभ! लं लिभ! लं लिभ! सिसिटुआ लं लिभ! लं लिभ! लं लिभ! बर'फोर खौसे जा! खौसे जा! खौसे जा! बर'फोर खौसे जा! खौसे जा! खौसे जा! जय बर' हारिनि! जय! ट्राइबेल इउनिटि लं लिभ! लं लिभ! लं लिभ! ट्राइबेल इउनिटि जिन्दाबाद! ट्राइबेल इउनिटि जिन्दाबाद! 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 जय सिसिटुआनो! जय! BJP go back! Go back! Go back! BJP go back! Go back! Go back! Himmatu Biswa Sharma hi hi! Hi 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 hi! Himmatu Biswa Sharma hi hi! Hi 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 hi! 6 জন জাতিকে এসিটাতে বন্ধ করো! বন্ধ করো! বন্ধ করো! 6 জন জাতিকে এসিটাতে